পরিবর্তন দরকার, ইউপিপিএল সরকার। পরিবর্তন দরকার, প্রমোদ বড় সরকার। নানা ভাষা ধর্ম আৰু বর্ণ জাতি অধিকার ত্যাগ করে দিব আনি। সলনি ঢৌ আহিলে পাৰ। পরিবর্তন দরকার, ইউপিপিএল সরকার। পরিবর্তন দরকার, তেখেতসকলক আগত আহিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছোঁ। আমার 5টা ব্লক কমিটি আছে, তামুলপুর ব্লক, তথা গোলবাড়ি, নাগরিজুল। কারণই অশেষ ধন্যবাদ থাকিল। আমি আমার সমষ্টিৰ সন্মানীয় আমাৰ প্ৰাৰ্থীসকলক সম্ভাষণ জনাবলৈ জনাব বিচাৰিছোঁ। পোনপ্ৰথমতে মই আমাৰ 30 নং গড়েশ্বৰ পৰিষদীয় সমষ্টিৰ আমাৰ প্ৰাৰ্থী পবিত্ৰ কুমাৰ বৰক সম্ভাষণ জনাবলৈ মই অনুৰোধ জনালোঁ। ইয়াৰ পাছতে আমাৰ 28 নং নাগৰিকীয় সমষ্টিৰ পৰিষদীয় সমষ্টিৰ কেণ্ডিডেট সুশীল দাসক, লগতে আমাৰ জাৰাংগাজুলিৰ প্ৰাৰ্থী অনিল নাৰ্জাৰী দেৱক, নাৰ্জাৰী আহি আছে তেখেতে। গতিকে মই तामुलपुर जिल्लायाव तामुलपुर सब डिविजनाव इउपिपिएल हान्जानिफ्राय बाइक रेलि लादों, मोनसे सोलायनायनि मोनसे रेलि लादों आरो बे रेलिनि गेजेरजों मोनसे जोङो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनो मेसेज होनो नागिरदों। दिनै जि रेलि जागोन बेवहायनो स्पष्ट जागोन जे तामुलपुर सब डिविजननि मोनबा जि समष्टि दङ बिटिआरनि, बे मोनबा समष्टियाव इउपिपिएल दोलोआनो मोनफ्रोमबो समष्टियाव देरहागोन। बेवहाय गुबुन दोलोआ बेयाव देरहानो हाया आरो इउपिपिएल दोलोनिनो सरकार फैगोन आरो एबार 40टा सिटनि गेजेराव 30टा सिटनिख्रुइ बांसिन सिट देरहानानै इउपिपिएल दोलोआनो सरकार दागोन। नैबे समाव मैया बावैसो जे हारिमु आफादा मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों बुंदों जे हारिमुआव गोबां दुर्नीति जादों होननानै बुंदों। हारिमुआव गोबां दुर्नीति जादों। हारिमुनि सिनेमा बानायनाय बायदिसिना फैसाफोरखौ बनजार दैमारि बिथां आरो बिथांनि माखासे इएमनि मानसिफोरा लेफ्ट राइट साइन होनानै बरनदों। जायानो कालचारेल इएम जादों बिथांमोना हारिमुनि फैसाफोरखौ जाजोबदों। हारिमुआ जेबो जौगानाय जायाखै। दा नंखायनो जोंनो सोलायनाय नांगौ। बे हाग्रामा महिलारिनि सरकार थायोब्ला ना हारिमु राव थुनलाइ ना जोंनि रांखान्थि समाजखान्थि जेबो जौगानाय नङा। दा नंखायनो दिनै हारिनि गेजेराव मोनसे सोलायनाय लाबोनांगौ आरो बिटिआर गोरोबथाखौ 100% इमप्लिमेन्ट खालामनांगौ। नैबे समाव आरोबाव बिसिजि दैमारि आरो इमानुएल बिथांमोना जे बिजेपिआव जुगदान जाबाय, बेयाव माबाफोर प्रभाव गोलैगोन नामा? जोंनि इउपिपिएल दोलोआव जेबो प्रभाब गोलैया। बिथांमोननि खामानि मावगोन, जों जोंनि खामानि मावगोन। थेंक इउ।